मोनसे खोथाखौ आं गोथौवै सानोबा ओरैबायदि दुखु मोनो आरोना, नागिराबो जासिगौ खोमा आरो दानि बोथोराव। दाथ' खामाया नङा खामायखानांगौ उदैनि थाखाय। एखमबा हर थौबोगोन, एखमबा खोमसिबोगोन। हेल' लोगोफोर, welcome back to my N house vlog। आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय सनाफोर, उन्दैफोरनिसिम, गिदिरफोरनिसिम खुलुमनाय थाबाय। मैगं हानो नागिरदों नै लोगोफोर। ओंख्रिया नै माबायदि जागोन जोंना। ये है लेडिस फिंगार, ये है केरेला, ये है आलू। फ्राई बनाऊंगी सब कुछ मिल। फ्राय खालामगोन आरो आलु लेडिस फिंगार होननायानो जाला। इंलिसआ सेथेबसो जाबाय। इंलिसआ ओरैनोबाबो रोंखाया, थेवबाबो फंसे फंनै रोंनायखौबो बे ओंखामदों ओंख्रिजों मानजिनायावनो आवबा जाजोब्बाय आरो आं माने बुंनो नागिरबाबो बुजिनाया मोनफा मोननैखौ बुजियो, ओमफ्राय थेवबो बुंनो नागिरबाबो गोदोनायावनो थाबथाजोबो। जारलासो जालांबाय। फ्राय खालामसै आं सनाफोर ज' मिक्सयैनो, बारा गोखाबो जानाय नङा। गोखाखौ जानो बायोना गथ'फ्राबो, ओंखायनो मिक्सआवनो फ्राय खालामसै आं। दाबायदियाव केरेलाबो जानांगौ, भिन्दिबो जानांगौ जानायाथ', बेखौनो जासामसैलाय। मा होनो लोगोफोर, दा माने नै खारनाय रसमानि भिडिअ दैलिक फेसबुक, इउटुब नुलागासिनो दंलाय। दा आंहाबो बे सान्सआवनो सान्स माने भिडिअ रायखांनाय जाबाय आरो सनाफोरना, रायखांनाय जालायबाय। गोसोखौ हमथानो हानांगौना मानसि, गोसोआलाय मा जेराव मोनो बावनो खासि बिबार बायदि उरायलाबायखागोन आरोना। गोसोसो हमथानो हानांगौ। दस्रा दस्रि खामानि मावहैनाय दांहैनाया जेबो अरजाबावासो, बे मालायनि हौवा संसार सिफायनाय, मालायनि हिनजाव संसार सिफायनाय, बेथ' मोजां नङाना। मालायनि लाइफजों गेलेनो नाङा, मालायनि माबाजों जिउजों गेलेनो नाङा, नङा होमबा? नांगौबा न'खरनि मानसिजों सावरायनानैनो गावस्रालायनो हायो जानो हाथारलाबा। आजादि नांसिगौ खोमा ना? आजादि नांसिगौ उरायनो, एर'प्लेनफोर बायदि, गान्दौलाफोर बायदि उरायनो माबा नांसिगौ खोमा आरो। आजादि मोनैखायनो खारखोमायो खोमा। मानो होनोबा खारनायाबो बोरैबा मोजांसो जादों। दस्रा जायगानि बायदि फिसायखौनो दस्रा हौवाजों थांनो, फिसायखौनो बुथारखोमानाय, बिसिखौनो बुथारखोमानाय, लाखिलि बेफोरबायदिया जोंनि समाजाव फैथ'वाखै। मैगं हाखांबाय लोगोफोरनो, सान हाबबाय नै, लाइट होबायानो। ओमफ्राय मोनसे खोथाखौ आं गोथौवै सानोबा ओरैबायदि दुखु मोनो आरोना। बे गथ'आ जेनेबा जाय हिनजाव गोमाजानाय हौवा, बे नागिराबो जासिगौ खोमा आरो दानि बोथोराव, हगारसिगौबो खोमा, जेरैखि थाङा थांथोंसै होननो हागौ। खिन्थु सोरनिबा न'खराव बिबै बिबौ गैयै, बिसि फिसायल' थानाय, फिसाल' थानायबो दङ ना। ओमफ्राय बेयावहाय मारै जायो? हौवा मानसियाथ' खामाया नङा खामायखानांगौ, उदैनि थाखाय, न'खरनि थाखाय खामायखानांगौ। दा बेनि गेजेराव जेनेबा फिसा, आजिखालि फिसाखौबो न'खराव हारसिङै दोनजाला, मा होनो, न'खराव हारसिङै गालांजाला। आरो हौवा मानसियाथ' बाहेरायाव थाङोबा, खामायहैयोबा एखमबा हर थौबोगोन, एखमबा खोमसिबोगोन आरोना। ओमफ्राय बे गथ'आ हारसिङै, हिनजावसा गथ' हारसिं, हिनजावसा जा हौवासा जा, उन्दै मानसिया न'आव हारसिं थानो गियो, गिगोन आरो रिक्सनि खोथा दं। दानि बोथोरा माने न'आव हारसिङै फिसाखौ दोननानै अबेहायबा थाहैनाया बिराद गोब्राब आरो, मानो होनबा बोथोराबो बिराद गिथावना। नागिरफिननांगौआ बेनो जाहैबाय रिजोना, माने फिसानि थाखाय। बे हरथ्रोब सानथ्रोब जेनेबा अबेबा जायगायाव खामायहैनानै बे फिसाया हारसिङै बोरै थागोन, हारसिङै बोरै न' बेंगोन? एखमबा खोमसि खोमलाव जागोन, एखमबा ओंखाम ओंख्रि संनांगौ। उदायनाय उदायै बिराद साननो गोनां जायो आरोना। दा नांला होनबाबो जाथ'नाय नंला, जेनेबा नांथारला, दाफैसैबो होननो हाला हनै फिसानि थाखाय। गथ'खौ नों हस्टेलाव दोनहैगोन, हस्टेलाव दोनहैबाबोथ' एखमबा बन्द' मोननाय मा मोननाय न'आव लाबोनांगौ जायोना गथ'खौ। आरो नों गुबुननि न'आवथ' आजिखालि दोनजाखालानो। गुबुननि न'आव मारै दोननो? गुबुनखौनो होननांगोन, बिबथै बिमादैबाबो नोङो बिसोरनाबो फिसाफोर थागोन, मा थागोन। बिमाया बिमा, बिफाया बिफाखाथार। ओंखायनो बिबै बिबौ एसे गोराफोर थायोबा एसे आलादा, खिन्थु बिबै बिबौबो गैयाबा ओमफ्राय बे गथ'आ सोरजों थागोन? आरो हौवा मानसियाथ' न'आव थाबाय थानानै जायाना, न'खर सालायनाया गोजानाव मावहैनांगौ, मोनाबोगोन माबोगोन, गथ'आ बोरै हारसिं थानो दे। नागिरा होनबाबो थानो हाला हनै। खम दुखुनि खोथा लोगोफोर, साननो थांबा बिराद दुखुनि खोथा गथ'नि थाखाय। आरो दा मा होनबावनो दे।